दिनै आं बुंगोन सोरबा फरायसा आफादखौ मोजां मोननानै सानैसो खामानि मावगोन सासे लिडारनि थाखायनो बिथांमोननि आफादा गाज्रि बेबायदि बरा हमनानै रिल्स खालामबाय रिल्स खालामबानो जों एक्सुवेलि सावथुन मुलुगनि होननानै जों एक्सेप्ट खालामा खिन्थु रायजो राजाफ्रा बेखौ एक्सेप्ट खालामना लायो बिथाङा सासे हिर'इनमोन एलबाम मोनसे खालामबानो जों मालाबा जोंनि बिसायाव जोङो बर' सिनेमा आर्टिस्ट एसोसिएसनाव जों एक्सेप्ट खालामा नंगौ आं जोबोरैनो गोजोननाय मोनदों दिनै बे जुबिल सेन्टारनि 40थि जिहेतु लोखि फुजा फालिथाय बेजों लोगोसे जिहेतु मोसानाय बादायलायनाय हाबाफारि लादों बिथां कमिटिया आं बेखौ जोबोर गोजोननाय मोनदों नंगौ जोंनो बेफोर बुस्थुफोरखौ नांगौ जिहेतु हारिमुवा जोंनि हारिनि सिनस्रि जोंनो बेफोरखौ नांगौ आरो बैफोरजों जोंनि गथ' गथायफोरखौ जोङो सोमोन्दो लाखिना दोननो हायोब्ला जोंनि गथ' गथायनि मेन्टेलिटियाबो मोजां जायो दिनैनि दिनाव जों बुहुत नुबोबाय थादों गथ' माने 10 बोसोर 15 इयार्सनिफ्राय जों बांसिन ड्राग्स एडिक्टेड जानाय गथ'फोरखौ नुनो मोनदों जुदि नैबे बेलायाव स्पर्ट्स आरो कालचाराव जुदि जড়ित थायोब्ला आं सानो मालाबाबो ड्राग्सनि एडिक्टेड जाया आरो गाज्रि लामाजों आगान सुरा आं बेखौ नुबोदों मानो होनोब्ला आंबो बेबायदिनो ट्रेनिं मोनबोनाय उन्दैनिफ्रायनो आं ट्रेनिं मोनबोदों जिहेतु आंनि गामिनि आरो बा आंनि न'खरनि आरो स्पेसियेलि आं बुंगोन जोंनि राङापारा दख'रा बर' फरायसा आफादखौ आं स्पेसियेलि थेंकफुल होगोन राङापारा बर' फरायसा आफादा आंखौ बेखौ नलेज होबाय थायोमोन आं बेखौ बुजियो दिनैनि दिनाव आं एसे सोलोंना लादों आं बेखौ बुंगोन सानैसो दङमोन आंनि गुरु बिथांमोना बर' फरायसा आफादनि बिबानगिरिमोन बिथांमोना आंखौ बुजायबाय थायोमोन नों मोजां स्टेपाव आगान होदों नों मोजां जौगालां नों मोजां आगान हो होननानै आंखौ बुङोमोन नंगौ स्पेसियेलि आं बुजिदों माने आं नुबोदों माने जाय माने स्पर्ट्सजों लोगोसे बा गामिजों सोमोन्दो गैयै गथ'फ्रा गोबाङानो माने बेबायदि लामायाव आगान सुरदों जिहेतु जों बुंनो थाङोब्ला समाजनि बहुत गाज्रि ड्राग्स एडिक्टेड होनना बुङोब्ला जों जोबोद गाज्रि होननानै मिथियो बेनिखायनो आं सानो नैबे जिहेतु जुगिबिल सेन्टाराव जिहेतु स्टेप लादों बे स्टेपआ गासैबो जायगायावनो लानांगौ आंनिब्ला गाबोनो माइनावस्रियाव दङ समनियाबो दङ माइनावस्रियाव आं बेखौ गोजोननाय मोनदों बेनिखायनो गासैबो आं कमिटिखौ खावलायनो सानगोन नंगौ स्पर्ट्स आरो कालचारखौ लाखिलांबाय थायोब्ला जोंनि गथ' उन्दैफोरा माने जिहेतु जाग्रा मुवा फेनाय ड्राग्स एडिक्टेड बेफोरनिफ्राय जों बासियो बेबो बासिनायनि मोनसे लामा जों मानो होनबा बादा होनो हाया गथ'फोरखौ आजिखालि गथ'फोरखौ जोङो बाबु नोङो ड्राग्स सोबनाङा होनोब्ला आजिखालि जों उल्थासो दम जानो गोनां जायो खिन्थु बेफोरखौ जोङो सेफगार्ड खालामनो माबायोब्ला बेफोरबो मोनसे सेफगार्ड जिहेतु स्पर्ट्सनि प्रग्राम फाथिनाय दिनै कालचारनि प्रग्राम फाथिनाय बेफोरबो मोनसे बेफोरनिफ्राय जोंनि गथ' गथायखौ बासायनायनि मोनसे बेफोरबो लामा आरो जोङो मोनसे नैबायदि प्रग्राम खुङोबा जोङो जोंनि एरियायाव अनलायनाय मोनसे जायो आं बेखौ फोथायो दिनै बिथांमोना मालाबा गावबा गाव बिजनेसनि माने कमिटिनि खोथाखौ बुंगोन आं बिथांमोनजों गोदोनिफ्रायनो लोगो मोनलायबोनाय कमिटिनि मानसिफ्रा माने गावबा गाव बेलेग बिजनेस दङ बिथांमोना लोगो हमलायनो सम मोना दिनैनि दिनाव नैबे प्रग्रामनि जिहेतु प्रग्रामनि दिनै सानथामनि हाबाफारि बिथांमोना बेयाव अनलायनो सम मोनो माने आं बेखौ फोथायो आं बेनिखायनो बिथांमोनखौ गोजोननाय जासिहरगोन आरो बेयाव सफैनो हादों आलासि महरै आं जोबोर गोजोनदों बिथांखौ दा बर' मोसानाय जिहेतु हाबाफारि दं बिथाङा सायख'गिरि महरै थागोन आरो आंखौ प्रग्राम सालायनो लांनो दायथ' होदों आं दायो प्रग्रामखौ सालायलांनो थाखाय आं आखायाव लाबाय नंगौ एक्सुवेलि बे बुस्थुआ सावथुन मुलुगावल' नङा नोंथांमोना नायनो हागोन गोबां आफादफोरावबो नायनो हागोन जोङो आसि मोनबा नायोब्ला आसि मोनबाबो समान नङा नंगौ सावथुन मुलुगखौ बांसिन नोजोर होयोब्ला मानो होनबा सावथुन मुलुगा बयजोंबो सिनायजानाय बयबो सिनायो हिसाबै जों सावथुन मुलुगखौल' दाय होबा जाया बयहाबो दङ गासैबो आफादावबो नाय नोंथांमोना सानसे साननैनि थाखाय खामानि मावनो थाङो नाथाय बरनाम होयो दिनै आं बुंगोन सोरबा फरायसा आफादखौ मोजां मोननानै सानैसो खामानि मावगोन सासे लिडारनि थाखायनो बिथांमोननि आफादा गाज्रि बेबायदि बरनाम होग्रा थायो नंगौ जोंनि सावथुन मुलुगावबो बेबायदि माबाया जाना थांदों जाया नङा माने किसुमान एसे एनै भिडिअ खालामबाय साप'ज हमनानै रिल्स खालामबानो जों एक्सुवेलि सावथुन मुलुगनि होननानै जों एक्सेप्ट खालामा खिन्थु रायजो राजाफ्रा बेखौ एक्सेप्ट खालामना लायो बिथाङा सासे हिर'इनमोन एलबाम मोनसे खालामबानो जों मालाबा जोंनि बिसायाव जोङो बर' सिनेमा आर्टिस्ट एसोसिएसनाव जों एक्सेप्ट खालामा नाथाय दिनैनि दिनाव रायजो राजाफ्रा किसुमान मिथियैफ्रा किसुमान इउटिउबारफ्रा माने माबा खालामना होनो नागिरो माने भाइरेल खालामना होयो जिहेतु नै सावथुन मुलुगनिया सासे बिदि जालायबाय खिन्थु एक्सुवेलि बुंनो थाङोब्ला बिथांनि गोसोआवनो सावथुन मुलुगनि जेबो माबायानो गैखाया माने अननायानो गैखाया बेबायदि मानसिफ्रा माखासे सावथुन मुलुगखौ बरनाम होनो नागिरो आं बेखौ दिनैनि दिनाव आं फोथायो नंगौ जोंनो बेफोरखौ नांगौ सासे मिउजिशियान हिसाबैबो मिउजिशियाना गावनि जिउखौ फोथांना लाखिनो हायो आरो जोङो फोथायोमोन सिगां बर' फिल्मनि एक्टर जानानै जेबो मुलाम्फा जाया
जेबो थांखिनो हाया आरो जेबो गावनि जिउखौ दानो हाया होननानै जों फोथायोमोन नाथाय दिनैनि दिनाव नुदों इउटिउबार सासे जानानैबो नोंथाङा गोबां रां आरजिनानै गावनि न'खरखौ सालायलांनो हायो लोगोसे दामनाय देनायनि माबा नांगौ होनदों नंगौ बेफोरखौ नांगौ एक्सुवेलि बेखौ नोंथांमोनानो नाजानांगौ मानो होनोब्ला नोंथांमोना जायगानि मानसि हिसाबै बा आंबो जायगानिनो होनजायो थेवबो नोंथांमोना जायगानि हिसाबै जायगाथारनि हिसाबै नोंथांमोनाबो नाजानांगौ आरो जयैनो गामि गामि जयैनो रायलायलायनानै जेन नोंथांमोना ट्रेनिं सेन्टार खुलिनो हायो बा वर्कशप होग्रोनो हायो फार्स्ट टाइम माने बेसेबां इन्टारेस्टेड दङ जायगानि मानसिफ्रा बेखौ नायनो हायो आरो